Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ। दा फाइनाली UGC स्कलारशिपनि सायाव बिग आपडेट लाबोदों बेनो जाबाय दा जोंनि नर्थ इस्टआव 10,000 स्टुडेन्ट्सनो होगोन दा बेयाव साफायाव 80,000 एबा मान्थलि बेसेबां मोनगोन बेनि सायाव डिटेल्सखौ A to Z नोंथांमोननो लाना फैदों आरो लोगोसे फेमिलि इनकाम सार्टिफिकेट बेसेबां खामायनायसिम मोनगोन बेनि सायाव नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन। स' बेखायनो फैखाबाय अफिसियेल साइटआव NSP आव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयावसो OTR खालामनांगोन फार्स्टआव वान टाइम रेजिस्टार खालामनांगन बेनिफ्रायसो साक्सेस जायोबा आईडी मोननानै एप्लाइ खालामनांगौ। दा बेनि सायाव जों नेक्स्टआव नायगोन डिटेल्स फैगोन दा बेनि अफिसियेल नटिस नायनोबा जों UGC आव फैनांगोन अके आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा UGC मोनदों दा बेयाव फैयोब्ला फार्स्टआव जोङो पोस्ट ग्रेजुवेट मोनगोन दा बेनि सायाव नेक्स्टआव डिटेल्सआ फैगोन बेसेबां मोनो 20,000 30,000 स' बेखौ दोनथ'नानै जोङो नायगोन दायो डिग्री लेभेलाव बेनो जाबाय रिसेन्टलि जाय नोंथांमोना डिग्री एडमिसन लादों दा बेयाव ईशान उदय स्कलारशिप बेनि सायाव डिटेल्स फैबाय बेनो जाबाय UGC नि आन्डाराव स' बेनि अनलाइना थागोन लास्ट डेटआ 31 अक्ट'बरसिम थागोन बेनिफ्राय माखासे भेरिफिकेसना सोलिगोन बेनो जाबाय कलेज लेभेलाव 15 नभेम्बरसिम नोंथांमोना बेयाव जागोन आरो स' बेखौ दोनथ'ना जों अफिसियेल नटिसखौ नायनोसै जे OTR बोरै खालामनांगौ नोंथांमोना जोबनायथिं भिडिअ मोनगोन नायलांबाय था जाहाथे आन्दाया स' दायो जों नायनोसै अफिसियेल नटिसखौ आं बेयाव भिउ खालामबाय बेनिफ्राय जाय नोंथांमोना ईशान उदय नेगासिनो दंमोन दा फाइनालि ओंखारबाय अफिसियेल नटिसआ दा बे माखासे लन्च डेट दङ 2021 बेनो थाबाय थायो नाथाय माखासे गाइडलाइन्सआ चेन्ज जाबाय दा मान्थलि बेसेबां मोनगोन आरो सोर सोरनो बेसेबां होगोन होनोब्ला दा नोंथांमोना मान्थलि 9,000 मोनगोन आरो बेनो जाबाय 10,000 स्टुडेन्ट्सनो नर्थ इस्टआव होगोन आरो दा जोंहा नर्थ इस्टआव गासै हमना ला 10,000 स्टुडेन्ट्सनो बेखौ होगोन पार्सेन्टआ बेसेबां नांगोन डाइरेक्ट बुंनाय गैया नाथाय खाफालाव दङबा नोंथांमोना दानफायावनो 9,000 मोनगोन आरो 10 मान्थ्स एबा 10 दान नोंनो एकाउन्टआव मान्थलि सोनाय जागोन अब्ला टटेल 80,000 जाबाय स' बेनिफ्राय 50%आ ओरैबायदि दङनो बेनो जाबाय आर्ट्स दङ हिउमेनिटिस दङ ससियेल साइन्स दङ ल' दङ मेनेजमेन्ट दङ बेनिफ्राय आदार्सआव जाबाय 50% बेयाव रानदों आरो माने बेनिफ्राय स्टुडेन्ट्सनिफ्राय बेखौहाय होनाय जागोन बेखौ बुंदों गासै 10,000 स्टुडेन्ट्सनो बेखौहाय होनाय जादों नर्थ इस्टनो अके स' बेखायनो बयबो एप्लाइ खालामदो जायफ्रानोखि HS लेभेलाव पास जाबाय बेनिफ्राय बेसेबां पार्सेन्ट मोनदों बेसेबां पार्सेन्ट नांगौ बेयाव बुंनाय गैया नाथाय समजों लोगोसे मेरिट बेसिस जागोन 10,000 स्टुडेन्ट्सआव बेसेबांनाखि एप्लाइ खालामदों बेनि सायाव सोनारो आरो जायफ्रानोखि पार्सेन्ट गोरोबो नोंथांमोना बेखौ मोननो हागोन सासेयावनो 80,000 टटेल 80,000 माने 10 मान्थ्स होगोन नालाय बेखायनो दानफायाव जोंहा 8,000 मोनदों अके स' बेखायनो नोंथांमोना जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ ईशान उदय खालामबानो जाबाय जायफ्रानोखि HS पास जाबाय हौवा जा एबा हिन्जाव जा बेनिफ्राय नोंथांमोननि पार्सेन्टआ बेसेबां नांगौ बुंनाय गैया जायखिजाया सेमिस्टाराव एडमिसन लानो जानांगोन अब्लानो नोंथांमोना बेखौहाय एप्लाइ खालामनायाव इलिजिबल जागोन। स' दानिया बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामबा माखासे गोबांथार गाइडलाइन्स दङ बेखौ नायदो बेनिफ्राय आधार सेडिं खालामनाय जाथारनांगोन अके स' नोंथांमोना आधार कार्डआ भेरिफाइड जाथारनांगोन होमबासो बे स्किमाव इलिजिबल जागोन स' बेखायनो आधार कार्डजोंहाय बेंकजों लिंक जानाय जाथारनांगोन होमबासो नोंथांमोना DBT हिसाबै रांखौ मोनगोन माने डाइरेक्ट नोंनि एकाउन्टआव रांखौहाय सोगोन नालाय बेखायनो बेंकफ्राव जुदि KYC फोर नांदोंबा नोंथांमोना मा खालामनांगोननो बेनो जाबाय गासैखौबो एक्टिभ खालामनांगोन आधार कार्डजों बेंकजों कम्पालसरि लिंक जाथारनांगोन बेयावसो खायसे खायसे जायियावसो माने पेन्डिं जायो थ' बेखौ जाहाथे दाजा बेखायनो नोंथांमोना लिंक खालामथारनांगोन अब्लासो नोंथांमोना रांखौ मोनगोन लोगोसे जायफ्रानोखि रिनिउवेल खालामनो गोसो दङ थांनाय बाराव मोनदोंबा स' नोंथांमोना ईशान उदयखौ खालामना लादो फ्रेश आरो रिनिउवेला जागासिनो दङ नोंथांमोना खालामनानै लानो हागोन स' बेनिफ्राय माखासे फर्मेट्स दङ बेखौ नायबानो जाबाय स्क्रिनशट खालामना लादो एनुवेल इनकामा 4,50,000 गाहायाव थानांगोन एबा बिसिम थानांगोन होमबासो नोंथांमोना मोनगोन बे स्किमाव बेखायनो इनकाम सार्टिफिकेट नांथारगोन पेरेन्ट्सनिखौ अके एबा गार्जेननिखौ बेनिफ्राय जुदि रं डाटा होयोबा नोंथांमोनखौहाय स्ट्रिक्ट एक्सन लागोन होननानै बिथांमोना ईशान उदयनिफ्राय रोखा रोखा गाइडलाइन्स दङ बेखायनो रावबो थगायनो हानाय नङा दा फार्स्टआव आधार कार्डजों नोंथांमोना मबाइल नाम्बार थानांगोन एन्ड आधार कार्डजों बेंकजों लिंक जाथारनांगोन बेंक पासबुक नांगोन नोंथांमोना एन्ड बेनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट नांगोन कास्टखौ नांगोन डोमिसाइलबो नोंथांमोना नांगोन स्टेटनिफ्राय खालामना लाबानो जाबाय एफिडेभिट खालामना लादो बेनिफ्राय फरायनायनि गासैबो डिटेल्स क्वालिफिकेसन सार्टिफिकेट नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन दा जोङो बोरै OTR खालामगोन होनोब्ला जोङो बेक थांनांगोन अफिसियेल साइटआव दा जोङो बेक थांबाय आरो बेयाव मोनथाम सिन दङ बेयाव क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मा मोनगोन बेनो जाबाय OTR मोनदों एप्लाइ फर OTR स' बेनो जाबाय वान टाइम रेजिस्टार खालामनांगोन बेखायनो बेयाव क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो माखासे गोबांथार माने गाइडलाइन्स दङ एप्लाइ खालामनाय सिगां बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जुदि ID दंखायोबा लगइन खालामनो हागोन जुदि ID गैयाबा जों मा खालामनांगोन जोंहा रेजिस्टार खालामनांगोन ना बेखायनो मोनसे अपसन थायो बेनो जाबाय रेजिस्टार दङ स' बेयाव नोंथांमोना क्लिक खालामदो
दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो अपसना बेबायदि ओंखारगोन माखासे रेजिस्टारनि गाइडलाइन्स दङ बेखौ नाम्बार 1 दङ बाट जोंहा नाम्बार 2 आव रेजिस्टार आरो मबाइल नाम्बारा नांथारगोन अके बेनिफ्राय केवाइसि बो होनांगोन माने नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगौ बेनिफ्राय फिनिश खालामनांगौ अब्लानो ओटिआर जागोन एबा नोंथांमोना आइडि मोनगोन आरो स' बेखौ नायनोबा नोंथांमोना गाहायाव मोनसे अपसन थागोन स' बेखौ मोननैखौबो आइ हेभ नोंथांमोना बेवहाय एग्रि खालामनांगोन अके आइ एग्रियाव खालामनानै मोननैखौबो नेक्स्टआव होदो एन्ड नेक्स्टआव होनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोननि रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ बेयाव होदो एबा अटिपि खालामबानो जाबाय बेयाव नाम्बारखौ होदो बेनिफ्राय गेट अटिपि होनाय लोगो लोगो अटिपि थांगोन अटिपिखौ होदो बेयाव एन्ड बेनिफ्राय केपसा कड दङ बे केपसा कडा जेरै नाम्बाराव दङ बेखौ गाहायाव एन्टार खालामनांगोन अके एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट नोंथांमोना थांनांगोन एबा भेरिफाइ खालामनांगोन दा जोङो भेरिफाइ खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना वान टाइम नोंथांमोना रेजिस्टार जागोन आरो जानाय लोगो लोगो आइडि होनानै नोंथांमोना मा खालामनांगोन माखासे भेरिफाइ खालामनानै बेखौहाय एप्लाइ खालामनो हायो दा बिनि बागै नेक्स्टआव फुल भिडिअ फैगोन दा नोंथांमोना माखासे प्रसेसखौ मोनग्रोबाय आरो लोगोसे इशान उदय स्कलारशिपनि गाइडलाइन्सखौ मोनबाय जे दानफायावनो सासेयावनो 9,000 बेबायदि गाइडलाइन्सआव दङ स' नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा बड'आ जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन